सासेया लिसु जाना नायनो गोखैखौनो लिसु जाना नायगोन नोङो मोनाखैनो मोनाखै न' जाना नायलाय खायसे न' नै लिसु जाग्राया नै लिसु नाय इमान थायदों बापरे सोरबाफोर जानोबा फै नै मिसिनजों लागायबायानो लिसु थाइजौ गाना बिदि ब्लगा लिसु नो लिसु बुंफ्लांदोंलै थाइजौसो लिसु दासो साना फैदोंना दारियाबो गोलाव जाबाय आंना ए सासेखौ देखना होब्रा गावखौल' देखायबाय थायो नै मिसिनजों होलायगासिनो दं गोलोमजोब्बायलै दहाय दुगैबाबो